एक्चुअली तो MLA सारे की बार দিছে আৰু আমি আশা কৰিম কি পইচাটো আমি ভাল এটা কামত ব্যৱহাৰ কৰিব পাৰোঁ এটো আশা কৰিছো MLA सर रञ्जित बस्मतारी सरले दिनुभएको अन्त 5000 दिनुभएको छ अनि आशा छ हैन हामीलाई म चाहिँ के रे स्कुलको फिसमा दिन्छु हैन अनि एउटा राम्रो कामको लागि अनि यसमा धेरै धन्यवाद गर्छु हैन रञ्जित बस्मतारी सरलाई थ्यांक यू अगाडि यस्तो पाएको के पाएको छ अगाडि कहिले पनि पाएको थिएन हैन फर्स्ट चोटी हो त्यो भएर थ्यांक यू सो मच सर किमा यो युज गर्ने यो चाहिँ म स्कुलमा युज गर्छु कलेजमा আমাক মানে रञ्जित बस्मतारी सारे UPL डलर মানে আমি দিছে সেট 5000 দিছে এইটো সেট মানে আমি ভাল কামত ব্যৱহাৰ কৰিম মানে মই ভাবিছো এনেকুৱা মানে এটা টিউশন লম বুলি এনেকুৱা ভাবিছো आङो गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो साबायखर जासिग्रोगोन दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जोंनि दानि सोलिफु बिटिआर सरकारनिफ्राय जोंहा मोनफ्रोमबो समष्टियाव दिनै MCLA समष्टियाव जोंनि गियान सोरां बिथांखि बे गियान सोरां बिथांखिनि जे सेग राननाय हाबाफारि बे सेग राननाय हाबाफारिखौ जोङो जोंनि 12 नं सिरांदुवा ब्लक कमिटि अफ पिपलनि मावख'आव जों दिनै लादों आरो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि जाहा गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारखौ जोङो साबायखर जासिनांगोन जोंनि बिटिआरनि EM सार रञ्जित बसुमतारी बिथांनो जोङो साबायखर जासिनांगोन दा बिथांमोननि जे सरकारनि गेजेरजों बा जोंनि UPPLनि सरकारनि गेजेरजों नैबे फरायसाफोरनो जे जायफ्रा दिनै हाई सेकेन्डारि फरायगासिनो दङ जायफ्रा दिनै BA फरायगासिनो दङ जायफ्रा दिनै MA फरायगासिनो दङ बैसोर फरायसाफोरनो जोङो सासेयाव 5000 हिसाबै जोङो मोनसे स्कलारशिप जोङो होनो हादों जों आसा खालामगोन बे स्कलारशिपनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा फैबाय थानाय समाव जे फरायनाय बिथिङाव बे फिसा अनसुंथाइखौ मोजां खामानियाव बाहायगोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोङो थांनाय समावहाय जोंहा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड सुरित फान्ड बेखौ जोङो जोंनि नैबे समष्टियाव 400सा मानसिफोरनो जों होखांबाय दिनैहाय नैबे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जायफ्रा दिनै फरायनाय बिथिङाव न'खराव रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै दङ लोरबां न'खरनि सुबुंफोरनो बा फरायसाफोरनो नैबे गियान सोरां बिथांखिखौ जों होनाय जादों आरो बेजों लोगोसे नैबे बेयावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो साबायखर जासिग्रोगोन दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जोंनि दानि सोलिफु बिटिआर सरकारनिफ्राय जोंहा मोनफ्रोमबो समष्टियाव दिनै MCLA समष्टियाव जोंनि गियान सोरां बिथांखि बे गियान सोरां बिथांखिनि जे सेग राननाय हाबाफारि बे सेग राननाय हाबाफारिखौ जोङो जोंनि 12 नं सिरांदुवा ब्लक कमिटि अफ पिपलनि मावख'आव जों दिनै लादों आरो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि जाहा गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारखौ जोङो साबायखर जासिनांगोन जोंनि बिटिआरनि EM सार रञ्जित बसुमतारी बिथांनो जोङो साबायखर जासिनांगोन दा बिथांमोननि जे सरकारनि गेजेरजों बा जोंनि UPPLनि सरकारनि गेजेरजों नैबे फरायसाफोरनो जे जायफ्रा दिनै हाई सेकेन्डारि फरायगासिनो दङ जायफ्रा दिनै BA फरायगासिनो दङ जायफ्रा दिनै MA फरायगासिनो दङ बैसोर फरायसाफोरनो जोङो सासेयाव 5000 हिसाबै जोङो मोनसे स्कलारशिप जोङो होनो हादों जों आसा खालामगोन बे स्कलारशिपनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा फैबाय थानाय समाव जे फरायनाय बिथिङाव बे फिसा अनसुंथाइखौ मोजां खामानियाव बाहायगोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो बिनि अनगायैबो उननि समावहाय होबावनांगौ दंबावो नामा आरो दिनैहाय माबायदि मानसिफोरनो आरो फरायसाफोरजों लोगोसे गुबुन मानोबो होनाय जादों जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोङो थांनाय समावहाय जोंहा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड सुरित फान्ड बेखौ जोङो जोंनि नैबे समष्टियाव 400सा मानसिफोरनो जों होखांबाय दिनैहाय नैबे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जायफ्रा दिनै फरायनाय बिथिङाव न'खराव रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै दङ लोरबां न'खरनि सुबुंफोरनो बा फरायसाफोरनो नैबे गियान सोरां बिथांखिखौ जों होनाय जादों आरो बेजों लोगोसे नैबे जोंनि समष्टियाव गासै दिनैहाय जोङो 200 सुबुंनो जों होनाय जादों बिनि गेजेराव गुबुन जाहा बाहाय हारि माहारिनि सुबुंफोर दङ बाहाय जोंहा नोङो बिहारिफोर दङ
बाहाय जोंहा राजबंशिफोर दङ, बाहाय गरखाफोर दङ, बाहाय राभाफोर दङ, बाहाय बर' दङ आरो गुबुन गुबुन जोंहा हारिफोर दङ। दा बिथांमोननोबो जोङो नैबे अनसुंथाइखौ बयनोबो समानैनो जों होनाय जादों। बाक्सा सालबारि महकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।